हाबानि सिगाङावनो प्रितिया प्रेगनेन्टमोन। बेखौ आं बुंनाय बाथ्रा नङा, एनिथिं एमजिनि खुगानिफ्राय ओंखारनाय राव। नाथाय बे बेबिया गावनिमोन ना सोरबा एक्स बयफ्रेन्डनिमोन बेखौ एमजिआ क्लियारिफिकेसन होआखै। थारैनो हाबानि सिगाङावनो प्रेगनेन्ट मारमोनब्ला एनिथिं एमजि आरो प्रिति सानैबो गोरों गोरा मानसि आरो ससियेल मिडियायाव ओंखारग्रा मानसि, बिथांमोनहा जोबोद गोरोन्थि खामानि मावदोंमोन। हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन। लोगोफोर, आं दिनै जि सुनायनिफ्राय जागायनोसै भिडिअखौ, मानोना बैसागु सफैथारबायना। नै अखाबो खोमसि जाबाय, मैयाबो सोलाबाखिसै। मिलाव थांदोंमोन आं, माइरं बस्थानै सोमनानै लायदों, बेनिफ्राय जावबावनांगौ, बेनिफ्राय दा उफाय गैथारला। नै गाबोन सानसे समफोर सानसे सानदुङा मोजाङै दुंनायबा मोजां जागौमोन। आं जि सुनाया राननाय नंलाहाय सयथिबो। बेनिफ्राय माबायाबो खामानि मावग्राफोरबो गैया नालाय लोगोफोर, आं हारसिंनो एकदम बायह्रानिबो खामानि मावनांगौ, न'निबो खामानि मावनांगौ, बिराद बिजि जायो आरोखि आं। माने आंल' नङा, बयनिबो लाइफआ बिदिनो बिजिखासै। उफायथ' गैला, मावनांसिगोन। ओइ अखा फैथारगौ हनै, आयु गोसोम जाजोब्बाय। सार्फफोरखौ थिखांग्रोनोसै आं। रानगोन ना रानलाहाय इसर। लोगोफोर, गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गिबियावनो आं नोंथांमोनखौ अननाय सिबिनाय खुलुमहरनायजों लोगोसे दिनै फुंबिलियाव आंनि इउटुब चेनेलाव आं नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय। लोगोफोर, नोंथांमोनहा थाम्बनेलाव नुनानै बुजिखाबाय जानो हागौ आं दिनै मोनसे टपिकखौ लानानै बे भिडिअखौ लाबोदों। माने सानब्रै सानबासो सिगांनिफ्रायनो आं नुगासिनो दङमोन एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जिनारि बिथांमोननि लाइफआव जा माने दा दावराव दावसि जागासिनो दङ, असान्थि जागासिनो दङ। बेखौ नुनानै माने माखासे इउटुबारफोरनि इउटुबाव नुनानै आं सानदोंमोन आरोखि, माने आं फोथायनो हायाखैमोन। माने इमान फेमास इउटुबार सासे एनिथिं एमजि बायदिनि लाइफआवबो जे बेबायदि जादों बेखौ आं साननोनो हायाखैमोन आरोखि, दा फोथायनोनो हायाखैमोन। बेनिफ्राय बारानिफ्राय बारा नुलांबाय आरो एनिथिं एमजिनि खुगानिफ्रायबो खोनाबाय, प्रितिखौ मा बुंदों, प्रितिनि खुगानिफ्रायबो खोनाबाय एनिथिं एमजिखौ मा बुंदों। बेनिफ्रायसो आंनि गोसोआ फोथायबाय दा बेनिखायनो आङो सानथामसो सिगाङावनो भिडिअखौ लाबोनो सानदोंमोन। नाथाय समनि आंखाल, आंहा बैसागु खाथि, गोबां खामानि जादों, बेनिखाय आङो हायाखैमोन। बेनिफ्राय आं बै समाव सानदोंमोन आरोखि, बिथांमोनहा मोजां मोनलायनानै हाबा जादों, मोजां मोनलायनायखौबो दिन्थिहरबाय, हाबानि उनाव प्रेगनेन्टखौबो दिन्थिहरो ससियेल मिडियायाव, प्रेगनेन्टनि उनाव गथ' जोनोमखौबो दिन्थिहरो माबायाव ससियेल मिडियायाव। इसिबां स्टेप बाय स्टेप बेफोर गासिबखौबो ससियेल मिडियायाव दिन्थिहरनांगौ नङाथ'। बै समावनो आं सानबाय थादोंमोन, नाथाय आं कमेन्ट लिरहराखै, जेबो बुंहराखै। मानोना आं गोदान इउटुबार, बिथाङा एनिथिं एमजिआ आंखौ नुवाखैबो जानो हागौ, बा आंनि चेनेलखौ दिनैसिम नुफेराखैबो जानो हागौ। मानोना आं गोबां गिदिर गिदिर इउटुबारफोरखौ आङो सिगाङावनो आं बिराद रिकुवेस्ट खालामहरदोंमोन जे फंबाय, आं गोदान इउटुबार, आंखौबो हेल्प खालाम होननानै। नाथाय रावबो गिदिर इउटुबारफोरनिफ्राय आं दिनैसिम रेसपन्ड मोनाखै आरो आं हेल्पबो मोनाखै आरो कमेन्ट रिप्लाइ मोनाखै। दे जियानो दा जाथों, आं बे खोथाखौ आं सावरायला, बेयो दिनैनि टपिक नङा। बेनिफ्राय आं सानो एनिथिं एमजि आरो प्रिति नार्जिनारि सानैनि जिउआव दा जा माने असान्थि माबा सोलिगासिनो दङ, बेखौ माने ससियेल मिडियायाव दिन्थिहरालाबानो, ससियेल मिडियायाव सानैजों नांलायलायबाय थायालाबानो, सानैजों पार्सनेल मेटार बियो, माने गावसोर सानैजोंनो बिस्राबो न'खर दं, बिस्राबो बिमा बिफा दं, मोननैबो न'खरजों आरो गावसोर सानैजों सल्भ खालामलायोब्ला साबसिन जागोन होननानै आं सानो। मानोना जों समाज आरो संसारा बिथांमोननि लाइफनि खोथाखौ सोर मा बुंहरनो हानो, रावबो समाधान खालामनो हाया। दा बेजों लोगोसे आं फंनैसो बाथ्रा आरोबाव बुंफादेरबावगोन। माने एनिथिं एमजि फंबाय आरो प्रिति नार्जिनारिया जेरैबायदि बाथ्रा, माने प्रिति नार्जिनारियाबो जेरैबायदि एनिथिं एमजिनि सायाव माखासे
माबा अजद दैखांदों माने बेफोरखौ नुयोबा सानैजों अरजाबलायफिननो हागोन ना हाला बेलाय बिसोरलाय होननानै आं सानफ्लाङो आरो खिन्थु आरो एनिथिं एमजिनि खुगानिफ्राय प्रितिनि खोथाफोरखौ मिथियोब्ला माने गोसोआव मोनसे जोंहाबो माने साननाय फैयो आरोखि थारैनो माने आं मोनसे खोथा बुंनोसै माने आं जोंनि हिन्जाव माहारिफोरनि खोथाखौ बुंहरनो दै आब'मोन बिनानावमोन मादैमोन जोंनि हिन्जाव माहारिफोर नोंथांमोनखौ आं गासिबखौबो बुंहरजोबाखै माने जोंनि हिन्जाव माहारिफ्रा सोरबा सोरबा दं दै आं गोबांखौ गासिबखौबो बुंजोबाखै आं साफा सानैल' बाथ्रा बुंदों माने सोरबा सोरबा ओरैबायदि थायो जोंनि हिन्जाव माहारिफ्रा आरो हाबा जाखांनायनि उनाव फिसायनि न'खरनि मानसिफ्रा माने बिहाव बिखुनजोफ्रा माबा मोनसे बुंबा बा फिसाया माबा मोनसे बुङोबा बेखौ असदा मोजां गाज्रि बुङाब्लाबो आरोखि गाज्रि बुङाब्लाबो मोजां खोथा बुंब्लाबो बेखौ असदा साननानै लाग्रा जोंनि हिन्जाव जाथिफ्रा दङ आरोखि गोबांखौनो आं बुंजोबाखै साफा सानैया बिदि दंथारो माने मोजां गाज्रि साननानै बुङाब्लाबो गाज्रि साननानै लाग्रा माबा मोनसे बुंबा माबा मोनसे बुजिनानै लानानै गाज्रि मोननानै बिदियावनो नांलाय खमलाय सोमजिलाङो बिनिफ्राय न'खरफ्राबो गावस्रालायनाय बिदिनो जालाङो आरोखि दा बेबायदिनो एनिथिं एमजिनि खोथायाव जेरैबायदि एनिथिं एमजिया बुंदों हयथ' प्रिति बिनानावा बेबायदिनो माबा मोनसे बुंनायाव माबा मोनसे बुजिनानै लादोंमोन खोमा माबा मोनसे मोजां सानब्लाबो माबा मोनसे बियो असदा साननानै लादोंमोन खोमा आंनि बिमा बिफाखौ ओरै खालामो आंनि गावनिखौ सानसिनो बेफोरबायदिबो मोनसे साननानै लादोंमोन खोमा मानोना बियो जों हिन्जाव जाथिफोरनिनो आखलथार बेनिखाय आं दा सानदों आं बुङाखै जे प्रितिना गोरोन्थिथार होननानै हयथ' बेवहाय सानैनि संसार बियो गावसोर सानैजोंसो बेबो देरहानो थाखाय दा माबा मोनसे दाय जालायदों नालाय देरहानो थाखाय माबायाबो एनिथिं एमजेआबो हिन्जावखौ बुंसिगोन हिन्जावाबो हौवाखौ माने अनेक अजद दैखांसिगोन दा आंनि सायाव ओरै खालामदोंमोन आंनि सायाव माबा खालामदोंमोन बेबायदिनो देरहानो थाखाय बिसोरो सानैजों माबालायसिगोन आरो दा बे आंनि हिन्जाव जाथिफोरनि खोथाखौ बुंनाया बेनो माने साफा सानै हिन्जावफ्रा बेबायदि दङ आरोखि हयथ' प्रितिया एनिथिं एमजेआ बेबायदि खालामाखैबाबो बेबायदिनो साननानै लानोबो हागौ साननानै लादोंबो जानो हागौमोन बिनिफ्रायनो बिदिनो दावराव दावसिया बारायलांदों खोमा आरोखि आरो दे आं मिथिनायाव जेनेबा एक्स बयफ्रेन्ड दङमोन प्रितिया एक्स दा आङो सिगाङाव मिथियाखैमोन आं दा गावसिनि खोथानिफ्रायसो मिथिदों एक्स बयफ्रेन्ड दङमोनब्लाबो हाबानि उनाव जुदि हौवाया जुदि सानदोंमोनब्ला एनिथिं एमजिया प्रितिनि सायाव साननाय दङमोनब्ला माने सन्देह दंबाय थायोमोनब्ला बै सन्देहखौ खारहोनो थाखाय बियो माखासे माबाफोरखौ फोथायजाथाव बियो खामानि मावनांगौमोन एनिथिं एमजिनि सायाव आरोखि दे दंमोन बयहाबो थाखायो एफा एनैया मोजां मोननाया दा बैजों हाबा जानो मोनाखिसैब्लाबो माबायदिहै मालायजों हाबा जानो गोनांखौ एनिथिं एमजिया हाबा खालामखो बेखौबो आं मिथिया दाबो आं मिथियाखै बे खोथाखौ बेनिफ्राय दा एनिथिं एमजिया जुदि हाबानि उनाव जुदि बैखौ सन्देह खालामनाय दङमोनब्ला प्रितिया बैखौ माने आं नंला बैजों गैला होननानै बेखौ फोथायनो हानाय माबा मोनसे दिन्थिनो हानांगौमोन आरोखि बा दिन्थिनो सेस्था खालामनांगौमोन दा बेबायदियावनो हयथ' बिसिनि गेजेराव आरो सन्देह होननाय बुस्थुआ बिराद गाज्रि जिनिस दै हिन्जाव हौवानि गेजेराव जुदि सन्देह जालायबाय बे माबाया जिबनावबो माबा जाखाया बे संसारा जिबनावबो सान्थि जाया आरो दा आं बेखौनो बुंदों दा आंनि बुंनाय बाथ्राया बेनो दिनैनि नोंथांमोननि सिगाङाव आं फंनैसो सावरायनाय बाथ्राया बेनो दा जेखि जाया मानो समाज आरो संसारा बिथांमोननि पार्सनेल लाइफनि बाथ्राखौ दा जेबो बुंहरनोबो हानाय नङा आरो खालामनोबो हानाय नङा दा अननानै आं बुंदों नोंथांमोनहा प्रिति आरो एनिथिं एमजे नोंथांमोनहा बयनिबो लाइफआव फैयो बेबायदि दावराव दावसिया जाया नङा जायो बयनिबो गोबां आरो बेनिफ्राय गाज्रिसिनबो जाबावोसो अब्लाबो माने गथ' गथायनि खोथाखौ साननानै नोंसिनि लाइफ माने दासो हाबा जाजेननाय संसार जाफुहांनाय गथ' नोंसोरो दा नोंसोर सानैनि लाइफआव बेबायदि जायोब्ला माबायदि जागोन ओंखायनो जि जाबाय बेखौ बावगारलायनानै सानैजों अरजाबलायफिननो नाजा जों नोंसिनि बा समाज संसारा नोंसोरखौ जेबो खालामनो हानाय नङा दा आंनि खोथाया बेनो आरो गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौबो आं गुरै खावलायहरदों दा एनिथिं एमजेआ जि जादों दा बेखौ सोरबाया
माने एनिथिं एमसिखौ भुल मोनगोन बा प्रितिखौनो भुल मोनगोन अब्लाबो बिथांमोननि संसाराव दा गोसोम जोमै साग्लोबनानै दं बेबायदि खैफोदनि समाव बिथांमोनखौ दासो मोनदों होननानै पारसेन्ट हरलाबायनानै बाथ्रा बुंहरनानै आरोबाव दुखु होनो नाङा बे जों सुबुं समाज बा मानसि हारिनि धोरोम नङा बेनिखायनो जे जा हायो बिथांमोनखौ बुजाय आजाय मोजां सुबुरन होनानै मोजां बोसोन होनानै बिथांमोनखौ हायोब्ला अरजाबनो थाखाय बयबो बिथोन हरनांगौ बेसो जों सुबुं समाजनि खामानि बेनिफ्राय आं दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'बाय बेनिफ्राय आंनि दिनैनि भिडिअ'खौ नोंथांमोनहा माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो बेनिफ्राय गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर थेंक इउ गोजोन्थों खुलुमबाय